खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 नभेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि रागाखौ दबथायनो हाया जागोन, माबा मोनसे मुवा हानि जानो हागौ। बृष राशि। नोंथाङा फालांगि बिथिङाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। मिथुन राशि। समाजनि हाबा मावनो बिबान मोननो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो मोननाय नङा। कर्क राशि। नोंथांनि आसा खालामनाय सिमाङा फैमाल थांनो हागौ, गोसोखौ बायग्लिनाय मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। कन्या राशि। देहायाव जानाय सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन, देहाखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। तुला राशि। जेखि हाबा मावा मानो नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ, धोन आरजिना लानो मोजां सान। वृश्चिक राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव सोरनिबा हेंथा सोमजिनो हागौ, गोजौ फारसे दावगालांनो गोब्राब जागोन। धनु राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरगोन, फिसानि थाखाय जिंगा सिनांगोन। मकर राशि। गोजान जायगायाव दावबायहैयोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, सोरनिबा मदद लानो गोनां जानो हागौ। कुम्भ राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा जामलांगोन, नखराव बायदि जेंना सोमजिनो हागौ। मीन राशि। गावनि हास्थायनाय बायदि सिमाङा जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।